खोमायाव नांहैदो बानलुआ बानलु बेगरखौ जानाय कमला खाजि जानो नागिरदों जों लोगोफोर नै फोथाराव सान्दुङा एकदम खम जाबाय बेलासिबाय नालाय गोदैयानो खावनै होनांगोन ना नङा गेजेरावल' हो बानलु थुफ्लेनोसै आं थाइनै थाइसे होगोन जागोन दे थाइनै होगोन बिदि जानो हानाय नङा थाइनै होबाय आं आलुआबो गोसाथार इयो गोलावनो जागोन ना संख्रिया जागोन दे एसेखौ बानलु जाबाय बानलुआ हले थाइनै खेबनै जाबायहाय दा जानो हायाबासो कमला खाजि ना मा होनगोन इखो खाजि होनगोन ना मा होनगोन इखो दा खाजियानोथ' आरो कमला खाजि लोगोफोर कमला खाजि जाबाय नै बानलुखौ थाइनै होबाय एकदम गेदेर नायनानै जि गोसाखामोन बे फानलुआ ओमफ्राय दाना जानोसै जानो लोंलाय आन्थालांखो आखाया नैजों सुदो आं दै लाबोखादो सुखांबाय आरे र' समान फागायनांगोन जाथ'नाङा जाग्रोबासो खमायबासो एसे बुरजा मोनगोन जाबाय दे आं खिनिखौ जानोसै बानलुआ गुसु फ्रिजाव सोहाबना दोननाय बायदि गुसु जाखादों कमलाया संख्रि फानलु लगायनांगौ गोथाव जादों कमलाखौफोरा जादलाबायसो ओरैनो संख्रि बानलु फोननानै जाबा बेसे गोथाव जायोना एसे टेस्टि मोनजायो संख्रि गरलाय खोमायाव नांहैदो बानलुआ बानलु बेगरखौ जानाय बेगर ब्रे-ब्रेथार ना जामानि हागोबा नाङा बिराद गोथावखा सान्दुंआ एसे थाबावनांगौमोन ना सान्दुंआनो गैला
बानलु बिगाबखौ जालां Gusti alu jebang nak jebang nak handul kasih betul lah handul sama sama cek lười phơi cái sầu được hàng sao mà của mình là vậy Handusan ke total apa? Handusan ke total ini mah. Ini gesa. Gesa itu sadong. Adrem. Adrem. Jala. Kamu dia? Ini ekdom Komla खाजि जानो होननानै फोथाराव जिरायनानै जाफैथारबाय आरोना जोङो मोजां मोनबाय ओमफ्राय आलुआ गोसाद्राय होफ्लांबाय आं आइया थाइसेल' होनखादोंमोन जि गेदेर गेदेरखा बानलुआ मोजाङै न'आव सुहैफिननांगोन आखाइखौ मिथिबायना नङाबा बोरैबा दांग्रोफ्लांनांगौसो दिनै आङो ओंखाम जानाय भिडिअ लाबोगोन सानदोंमोन आरोना नेबायबो दंमोन आं आइखौ आइया मोनसे बेलेग जायगायाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय न'आवहाय मोनफैनायाव एसे लेट जाबाय नालाय आं जाग्रोबाय आरोना फुङाव जायैखाय ओमफ्राय दिनै ओंखाम जानाय भिडिअ लाबोनाय जायासै आरोना ओंखायनो लाबोगोन थाबैनो नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना स' दिनै दोनथ'नोसै बेखिनियावनो थांसै न'आव सान्दुङा एकदम खमायथारबाय बाय बाय